हेल' सोनाफोर मादैयानो जानाय भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोनजों जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिया गोथावथारहाय लोगोफोर आलु गोरलैजों दाउजों ग्रेभि संदों आं लुगैनाङा दे मादैनिखौ बरिया गोथावखा दुन्दिया सामब्राम होबाय दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला दिनैबो नायलांदो अननानै जोबजासिम मादैनि जानायनि भिडिअखौ मालासो मोनजानो मोनो ओंख्रि गोथावबाथाय माथो होनबावनो आंल' नङादां बिदिना बयबो खोमा रायलायनो रोंगौलायासै आंहा जानानै माबा माबि गोसोखांलाबायबाय ओंखाम जानायावनो गोथावथार दाउ बेदरखौबाथाय गोरा मोनो आं हाथायाव हाबजोबो बानलुआ गोसाथारलै बरिया गोथावखा दाउआ गोथाव जाथारदों
दाउ ओंख्रियाबो गोसा जादों मानो होनना बुंबा बानलु गोरान देना होदों आं दिनै हाइजें होदों बानलु गोरान बिराद गोथाव जाखादों दाउआ ini mobile bawa bilang hot. लोगोफोरनो आङोहाय आंनि बिमा बिफानि न'आव सफैबाय ओमफ्राय नै बिसिनि दाउआ ओरैबादि मेरला दाउला खासि मेरला दं ओमफ्राय बेखौनो एसे नोंसोरनो शेयार खालामबाय आं जि मोजां मोननानै नै जा फुख्रियावना लायनोसै नै आंना गोदो गोसोथोननायमोन बियो फैदों सिबाय दाबो गारा फैयो फैद' बोजेनबायानो सोरखौबा रायलायबाय थाथार बोजेनबायानो मासेबो गैखाया मासेल' मोनहांदों दाबो ला दंफांनि बानायबायना हाखावग्रा होजोबबायना मालाय नै ना बायबाय बेहा जोंनाव ना बायनानै लांनो नागिरबाय गालखौ गारदो बेहाय मोनबाथाय फन हरदोंबो आंनो मासो ट्रेक्टर फैबाय उन्दुबाय फिसाया खेलानो गैया दासो केक जानानै दासो उन्दुगारबाय उन्दैया जानाय उदै ख्लांख्लांबा दहाय ओंखामखौ थेब्रे जादों नायलाय जोंना आइया जा लोमजानाय बारा जादों नै बेखौनो नायफैदों आं